हेलो स्टूडेंट्स गिबियावनो आंनि बे जोहोलाव एडुकेशनल गाइड चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै आङो थाखो 10 नि सानखान्थि आयदानिफ्राय सोंनाय बिदां 1.3 नि से नाम्बारनि मावफुंनायखौ खालामनानै होगोन। नोंथांमोना मिथिगौना बे सोंलुआ जोबोद गोनांथि 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादनि थाखाय, बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय। स' बिदिब्ला जों स्टार्ट खालामसै। गिबि सोंनायाव दङ जोंहा फोरमान खालामदि रुट अभार 5 आ रानजोबथायि। जोङो रुट अभार 5 खौ रानजोबथायि होननानै फोरमान खालामनांगौ। बेनि थाखाय जों गिबियावनो जायखौ जोङो रानजोबथायि होननानै फोरमान खालामनांगौ, जों बेनि उल्थायै बे अनजिमाखौ जोङो रानजोबथा होननानै हमना लानांगौ। बेनि थाखाय जों गिबियावनो लिरगोन हमबाय उल्थायै रुट अभार 5 आ रानजोबथा। जोङो रानजोबथायि होननासो फोरमान खालामनांगौ, खिन्थु उल्थायै जोङो रानजोबथा होननानै लिरग्रोनांगोन। बिदिब्ला रानजोबथा अनजिमाया माखौ बुङो, रानजोबथायि अनजिमाया माखौ जों बुजिना लानि। रानजोबथा अनजिमाया माखौ होनना बुंनाय जायो? जाय अनजिमाखौ जोङो पि बाय किउ महराव फोरमायनो हायो, जेराव किउआ लाथिख' जानो मोना, लाथिख' जाबा जानाय नङा, किउआ लाथिख' जानो मोना, किउआ लाथिख'नि अनगायै गुबुन अनजिमा जानो हागोन, खिन्थु किउआ लाथिख' जानो मोना। बिदिब्ला जाय अनजिमाखौ जों पि बाय किउ महराव फोरमायनो हायो, बे अनजिमाखौनो जोङो रानजोबथा अनजिमा होननानै बुंनाय जायो। बिदिब्ला पि आरो किउआ मा अनजिमा? पि आरो किउआ जाबाय रग' अनजिमा। पि आरो किउआ जायखिजाया रग' अनजिमा। रग' अनजिमाया माखौ बुङो नोंथांमोना जुदि मिन्थियाब्ला आंनि सिगांनि भिडिअआव नोंथांमोना नायनानै बुजिनो हागोन। बेनि थाखाय आं बे भिडिअनि डिसक्रिपशननि गाहायाव लिंक होना दोनखादों। रानजोबथा अनजिमायाव पि आरो किउआ रानजोबथा अनजिमायाव जाबाय बे पि आरो किउ महराव फोरमायनो हानाय पि आरो किउआ जाबाय मा अनजिमा? रग' अनजिमा। आरो बेवहाय मोनसे खोथा गोसोआव लाखिनांगोन जोङो, बे बाथ्रायानो जाहैबाय बेवहाय जों पि आरो किउखौ जोङो लोगो रोदा होननानै मिन्थिनांगोन। माने पि आरो किउआ मा जानांगोन? लोगो रोदा जानांगोन। बे रग' अनजिमा जानो हागौ, खिन्थु रानजोबथा अनजिमाखौ जों जेब्ला पि बाय किउ महराव फोरमायो अब्ला पि आरो किउआ रग' अनजिमा जागोन। बेजों लोगोसे पि आरो किउआ मा जानांगोन? लोगो रोदा अनजिमा जानांगोन। बिदिब्ला लोगो रोदा अनजिमा माखौ बुङो जों नायनि। जाय मोननै अनजिमानि गेजेराव मोनसेल' कमन फेक्टर थायो आरो बे मोनसेल' कमन फेक्टरानो जाबाय जोंहा 1, बेबायदि जों अनजिमाखौ जों लोगो रोदा अनजिमा होननानै बुंनाय जायो। जेरैहाय नोंथांमोनाबो नुदों, आं लिरना लाखादों 1, 2। 1 आरो 2 आ मा अनजिमा? लोगो रोदा। मानो लोगो रोदा? 1 आरो 2 नि गेजेराव जोंहा कमन फेक्टरा 1ल'। कमन फेक्टर माने 1 आरो 2 खौबो राननो हानाय, बेखौबो राननो हानाय, बेखौबो राननो हानाय जोंहा मोनसेल' अनजिमा, मोनसे अनजिमाजोंनो राननो हानाय बै मोनसे अनजिमायानो जाहैबाय जोंहा सोर? 1। बेबायदिनो 2 आरो 3 नोजोर खालाम। 2 खौबो आरो 3 खौबो राननो हानाय मोनसेल' अनजिमा दं जोंहा, बे जाबाय सोर? 1। बेबायदिनो नोंथांमोना नोजोर खालाम 3 आरो 4। 3 आरो 4 आ मा? लोगो रोदा। मानो लोगो रोदा? 3 आरो 4 नि गेजेराव जोंहा मोनसेल' कमन फेक्टर दं, बे कमन फेक्टरानो जाबाय 1। अर्थात 3 आरो 4 खौबो जोंहा राननो हानाय कमन मोनसे अनजिमाया सोर? आगोथार मोनसे अनजिमाया सोर? 1। जोङो 4 खौ 2 जों राननो हायो, 3 खौ 3 जों राननो हायो, 3 जों 4 खौ राननो हाया, 4 जोंबो 3 खौ राननो हाया, बा 2 जों 4 खौ राननो हायो, नाथाय 2 जों 3 खौ राननो हाया। बिदिब्ला 2 आ कमन रानग्रा नङा, 3 आबो कमन रानग्रा नङा, नाथाय 1 आ 3 खौबो राननो हायो, 4 खौबो राननो हायो। बेबायदि जाय मोननै अनजिमानि गेजेराव मोनसेल' कमन फेक्टर थायो, बेबायदि अनजिमाखौ जों लोगो रोदा होननानै बुंनाय जायो। बेबायदिनो जों गोबां एग्जाम्पल होनो हागोन, जेरै 4 आरो 5 आबो जोंहा लोगो रोदा। मानो होनबा 4 जों 5 जों जोंहा मोनसेल' कमन फेक्टर दङ 1। बेबायदिनो जों लानो हायो 10 आरो 10 खौबो राननो हानाय आरो 7 खौबो राननो हानाय जोंहा मोनसेल' कमन फेक्टरा सोर? 1ल'। बेबायदि अनजिमाखौ जों मा होनना बुंनाय जायो? लोगो रोदा। बेबायदिनो जों लानो हायो 20 आरो जों माबो लानो हागोन 3। 20 आरो 3 खौ राननो हानाय मोनसेल' कमन अनजिमाया जाहैबाय 1। बेबायदिब्ला जोंहा लोगो रोदा अनजिमाया गोबां दङ, जों बेखौ सानथ्र'हायै लिरनो हायो। बिदिब्ला लोगो रोदा अनजिमाया मा? जों बेखौबो बुजिबाय। जेब्ला रानजोबथा अनजिमाखौ जोङो पि बाय किउ महराव फोरमायो, अब्ला पि आरो किउआ मा जानांगोन? लोगो रोदा जानांगोन। थामहिनबा बिनि ओंथिया मा बुजायदों? पि आरो किउनि गेजेराव, बे पि आरो बे किउनि गेजेराव जेबो कमन फेक्टर थानो हानाय नङा, मोनसेल' कमन फेक्टर थागोन, जोंहा बे कमन फेक्टरा जागोन मा? 1 जागोन। थामहिनबा पि बाय किउआ ओरैबायदि जागोन, जेनेबा बेवहाय 1 दङ, बेवहाय 2 दङ, बेवहाय 1 दङ, बेवहाय 3 दङ, बेवहाय 3 दङ, बेवहाय 20 दं, बेबायदि जानांगोन। बेवहाय नोंथांमोना नोजोर खालाम, बेवहाय पिनि जायगायाव जों मा लादों? 1, किउनि जायगायाव जों मा लादों? 2। बेवहाय पि आरो किउआबो मा? रग' अनजिमा। आरो मोनसे खोथा गोसोआव लाखिबावनांगोन, बेवहाय पि आबो किउ आबो लोगो रोदा। मानो होनबा 1 जों 2 जों जोंहा मा? लोगो रोदा।
बेबायदिनो 1/3 बेवहाय p नि जायगायावसो दं 1 3 नि जायगायावसो दङ q नि जायगायावसो दङ 3 बिदिब्ला 1 आबो लोगो रोदा 1 जों 3 जोंबो लोगो रोदा बिदिब्ला 3/20 खौ जों नोजोर खालाम बेवहाय 3 नि जायगायाव जोंहा p आरो q नि जायगायाव जोंहा मा दङ 20 दङ बिदिब्ला 3 जों 20 जों मा होननानै मिथिबाय लोगो रोदा होननानै मिथिबाय आरो बिदिब्ला बिसोरो मा महराव जाना दङ p/q महराव जाना दङ होमबा जाय अनजिमाखौ जों 3/20 आव फोरमायनो हायो बै अनजिमाया मा जागोन जोंहा रानजोबथा अनजिमा जागोन बेबायदिनो जाय अनजिमाखौ जोङो 1/3 आव फोरमायनो हायो बै अनजिमायाबो मा जागोन जोंहा रानजोबथा जागोन बेबायदिनो जाय अनजिमाखौ जों 1/2 आव फोरमायनो हायो बै अनजिमायाबो मा जागोन रानजोबथा जागोन बिदिब्ला रानजोबथा अनजिमाया माखौ होनना बुङो जायखौनाखि जोङो p/q महराव फोरमायनो हायो आरो p आरो q आ मा जानांगोन लोगो रोदा अर्थात p आरो q नि गेजेराव जोंहा मोनसेल' कमन फेक्टर थानांगोन बेबायदिनो रानजोबथा अनजिमा जोंहा गोबां दङ 2 दङ 3 दङ 1 दङ गोबां रानजोबथा अनजिमा जोंहा सानथ्र' हायि दङ बिदिब्ला जोङो बेफोर अनजिमाखौ जों रानजोबथा अनजिमा होनना बुङो जाय अनजिमाखौ p/q महराव फोरमायनो हायो आरो लोगो रोदाया महराव थानांगोन बिदिब्ला जों फैफिनसै चेप्टाराव बिदिब्ला जों सोंनायाव फैफिनसै जोंहा सोंनायाव मा दंमोन √5 खौ रानजोबथायै होननानै फोरमान खालामनांगौ होमबा जोंहा उल्थायै मा हमनांगौ √5 खौ रानजोबथा होननानै हमनानै लानांगौ बिदिब्ला √5 खौ जों रानजोबथा होननानै हमना लाबाय रानजोबथा होननानै हमना लायोब्ला जों √5 नि जायगायाव जों मा लिरनो हागोन √5 खौ जों मा महराव फोरमायनो हानांगोन p/q महराव फोरमायनो हानांगोन बिनि थाखाय जोङो नैबेखौ लिरनो therefore एरैबायदि लोगो रोदा रग' अनजिमा p आरो q थागोन जायनि थाखाय जों लिरनो हायो जायनि थाखाय जों मा लिरनो हायो √5 p/q लिरनो हायो जेराव q आ not equal to 0 बहाय जों √5 p/q लिरनो हानायनि गुदि जाहोना मा जों √5 खौ मा होननानै हमना लादों रानजोबथा होननानै हमना लादों जोंहा दहायनो मिथिखाबाय रानजोबथा अनजिमाखौ मा महराव फोरमायनो हायोनो p/q महराव फोरमायनो हायो आरोबाव p आरो q आ मा अनजिमानो लोगो रोदा रग' अनजिमा होमबा माने p आरो q नि गेजेराव मोनसेल' कमन दङ बे कमनानो जाबाय 1 बिदिब्ला जों बेखौ स्क्वेरिं खालामनि फारनैथिंबो बर्ग खालामबा मा जागोन फारनैथिंबो बर्ग खालामबा जोंहा बिथिंबो p स्क्वेर बिथिं मा जागोन जोंहा q स्क्वेर बिथिं जागोन √5 होल स्क्वेर जोङो फारनैथिंबो स्क्वेरिं खालामनानै लाबाय होमबा फारनैथिंबो स्क्वेरिं खालामखांनायनि उनाव जोंहा मा जायो नायनि जेब्ला स्क्वेर खालामो अब्ला नोंथांमोना बयबो मिथिगौ स्क्वेरजों √5जों जेब्लाबो दानलायलायो केन्सेल जायो होमबा बेयाव माल' थासिगोन बाल' थासिगोन बेवहाय बिदिनो थागोन p स्क्वेर बाय q स्क्वेर दानिया नाय 5 जों जोङो q स्क्वेरखौ जों सानजाबनो हायो 5 जों q स्क्वेर जों सानजाबनो हायो होमबा जोंहा बिथिं मा थागोन अनलि मा थागोन p स्क्वेरल' थागोन होमबा q स्क्वेर जों 5 जों सानजाब जाना जोंहा 5q स्क्वेर = p स्क्वेर जाबाय अर्थात जों बेखौ गुसुङै बोरै लिरनो हायो उल्थायै जों लिरोबा p स्क्वेर = 5q स्क्वेरबो लिरनो हायो होमबा जोंहा नैबे बाथ्राखौ दानिया नोजोर खालामनांसिगोन नैबेखौ नाय 20 नि जायगायाव जों मा लिरनो हायो 5 सानजाब 4 लिरनो हायो बिनि ओंथिया माखौ फोरमायदों 5आ 20 खौ ग्रोब राननो हायो 5आ जेब्ला 20 खौ रानो अब्ला बेसे गोलैयो 4 गोलैयो बे बाथ्राखौ जों जुदि नैबेजों रुजुयोब्ला p स्क्वेर = 5q स्क्वेर जों रुजुयोब्ला p स्क्वेरखौ मोननो थाखाय जोङो 5 जों सोरजों सानजाबदों q स्क्वेरखौ सानजाबदों होमबा 5आ सोरखौ ग्रोब राननो हायो p स्क्वेरखौ राननो हायो जेरैहाय बावहाय 20 खौ मोननो थाखाय 5 जों बेसे सानजाबदों 4 सानजाबदों बिदिब्ला 5आ 20 खौ राननो हायो ग्रोब बेसेबां गोलैयो 4 बिदिब्ला जोंहाबो 5आ p स्क्वेरखौ राननो हायो बेसे गोलैगोन q स्क्वेर गोलैगोन बिदिब्ला बुजिबाय जानांगौ p स्क्वेर = 5q स्क्वेरनि ओंथिया माखौ बुंबाय फोरमायदों नैबेनि बायदि 20 खौ जों जेरैहाय 5 जों 4 जों सानजाबना मोनो अर्थात जोङो 20 खौ जेब्ला 5 जों रानो अब्ला जोंहा बेसे गोलैयो 4 गोलैयो बिनि ओंथिया नैबेजों एखे p स्क्वेरखौ जों जेब्ला 5 जों रानो अब्ला जों मा गोलैगोन जोंहा q स्क्वेर गोलैगोन थामहिनबा 5आ p स्क्वेरखौ ग्रोब राननो हायो बेनिखायनो जों मा लिरनो हागोन therefore 5आ p स्क्वेरखौ राननो हायो दा जोंहा 5आ p स्क्वेरखौ राननो हायो बिदिब्ला 5आ माखौबो राननो हानांगोन 5आ p खौबो राननो हायो p खौबो राननो हायो p स्क्वेरखौनो राननो हायोब्ला 5आ p खौबो राननो हागोन फर एग्जांपल आं बाव दिन्थिनि जुदि 5आ 25 खौ जोंहा माया राननो हायो 5आ राननो हायो 25 खौ 5आ रानबा बेसे गोलैयो 5 बिदिब्ला 5आ 25 स्क्वेरखौबो राननो हायो 25 स्क्वेरखौबो 5आ आरामसे राननो हायो होनबा 25 स्क्वेर माने बेसे जायो 25 स्क्वेर माने बेसेबां जायो 625 खौ 5आ रानोबा बेसे गोलैगोन 5आ 125 गोलैगोन होमबा जों नोंथांमोना मिथिबाय मोनसे अनजिमाया स्क्वेर गोनां अनजिमाखौ राननो हायोब्ला बै अनजिमानि स्क्वेर गैयैखौबो राननो हायो
दानिया जोंहा मोनसे खोथा आरोबाव जोंहा बेखौ उल्थायै रुजुनांसिगोन। दहाय जों नैबावहाय सानदोंमोन 20खौ जोङो 5जों 4जों सानजाबा जों मा मोनो 20 मोनो। बेवहाय जों दहाय मा होनदोंमोन 20खौ जोङो 5जों ग्रोब राननो हायो, अर्थात 5या 20खौ ग्रोब राननो हायो आरो बेसे गोलैयो 4 गोलैयो। दा बेखौ जोङो रिभार्सलि सानोब्ला उल्थायै सानोब्ला मा जायो बिनि मिनिङा 5या जुदि 20खौ राननो हायोब्ला 5जों जोङो माबा मोनसे अनजिमा सानजाबोब्लानो जों माखौ मोननांगोन 20खौ राननो हानांगोन। जाय अनजिमाया मोनसे अनजिमाखौ ग्रोब राननो हायो बै अनजिमाजों जों गुबुन मोनसे अनजिमा सानजाबोब्लानो जोङो माखौ मोनगोन बै अनजिमाखौ अबभियासलि मोननांगोन। जों नायबावनि बिनि थाखाय मोनसे एग्जाम्पल। फर एग्जाम्पल जों नायनि हमनानै लाबाय 6आ 18खौ राननो हायो, 6आ 18खौ राननो हायो। बिदिब्ला 6जों माबा मोनसे अनजिमा सानजाबनानै जोङो माखौ मोनथारनांगोन 18खौ मोनथारनांगोन। 6जों जों मा सानजाबोबा 3 सानजाबोबा जों मा मोनो 18खौ मोनो। 6आ 18खौ राननो हायो, बिदिब्ला राननो हाग्रा अनजिमाजों जों माबा मोनसे अनजिमा सानजाबोब्ला बै रानजाग्रा अनजिमाखौ जोङो मोनो। बे बाथ्राखौनो जों नैबावहाय एप्लाइ खालामगोन। जुदि 5या पिखौ राननो हायोब्ला बा 5जों जों माबा मोनसे अनजिमा सानजाबनानै जोङो माखौ मोनथारनांगोन पिखौ मोनथारनांगोन। 5या जुदि पिखौ राननो हायो 5जों जों माबा मोनसे सानजाबनानै जों माखौ मोनथारनांगोन पिखौ मोनथारनांगोन। जेरैहाय नैबावहाय 6आ जुदि 18खौ राननो हायोब्ला अब्ला 6जों माबा मोनसे सानजाबनानै माबा मोनसे अनजिमा सानजाबनानै माखौ मोनथारगोन 18खौ मोनथारगोन। बे अनजिमायानो जाहैबाय जोंहा बेसेबां 3। जोंथ' नैबावहाय मिन्थिया 5या पिखौ राननो हायो होननाल'सो मिथियो, नाथाय 5जों मा सानजाबबा जों पिखौ मोनगोन जों बेखौ मिथिया। जों बावहाय मिथिगोन जे 5जों माबा मोनसे अनजिमा सानजाबबानो माबा मोनसे मिथिंगा अनजिमा सानजाबबानो माखौ मोनगोन जोङो पिखौ मोनगोन। बेनिखायनो जों नैबे बाथ्राखौ लिरनो हागोन। देयरफर जों मा लिरनो हागोन p = 5m लिरनो हागोन। बावहाय mआ मा, जेराव mआ जायखिजाया मिथिंगा अनजिमा। बे मिथिंगा अनजिमा जाथारनांगोन, लाथिख' जाबा जानाय नङा। जोंहा मिथिंगा अनजिमायाव जिहेतु लाथिख' थाया ओंखायनो mआ मा जानांगोन 1 निफ्राय स्टार्ट जानाय जानांगोन। 1 2 3 4 जानो हागोन बियो, मालाबा माइनासबो जानो हागोन, खिन्थु बावहाय जोंहा मिथिंगा अनजिमा जाथारनांगोन। पिआ जिहेतु जोंहा दाजाबथाय। बेखौ बयबो बुजिबाय जानांगौ। 5या पिखौ राननो हायो, बिदिब्ला 5जों माबा मोनसे अनजिमा सानजाबनानै जोङो माखौ मोनथारनांगोन पिखौ मोनथारगोन। अर्थात बै अनजिमाखौ जों मा होननानै हमना लाबाय m होननानै हमना लाबाय। जिहेतु जों मिन्थिया, जोङो 5जों m सानजाबोब्ला जों माखौ मोनो पिखौ मोनो होननानै जोङो मिन्थिबाय। बिदिब्ला mआ मा, mआ जायखिजाया मिथिंगा अनजिमा। जोङो नैबेखौनो रिभार्स अर्डाराव सानदों। 5या जुदि पिखौ राननो हायो अब्ला 5जों माबा मोनसे अनजिमा सानजाबोब्ला माखौ मोनथारनांगोन पिखौ मोनथारनांगोन। जेरैहाय नैबाव नोंथांमोना नोजोर खालाम, 5या सोरखौ राननो हायो p²खौ राननो हायो। बिदिब्ला 5या p²खौ मोननो थाखाय 5जों मा सानजाबनांदों जोङो q² सानजाबनांदों। 5जों जों मा सानजाबनांदों q² सानजाबनांदों p² मोननो थाखाय। बिदिब्ला 5जों मा सानजाबोब्ला पिखौ मोनोनो, 5जों जोङो m सानजाबोब्ला माखौ मोनोनो पिखौ मोनो। जेराव mआ जायखिजाया मिथिंगा अनजिमा जागोन, माने 1 जानो हागौ, 2 जानो हागौ, 3 जानो हागौ, 4 जानो हागौ, 5 जानो हागौ। बे जाबाय। दानिया जों बेखौ स्केरिं खालामसै दहायनि बायदि। होमबा जों स्केरिं खालामबा जोंहा बिथिं p² जागोन, बिथिं 5m² जागोन जोंहा। होमबा बिनि ओंथिया मा बुजायो, बे स्केरा 5निबो आरो सोरनिबो mनिबो। स्केरा 5निबो आरो सोरनिबो mनिबो, होमबा मा जागोन 5² m² जागोन। दानिया जोङो बेखौ आरोबाव लिरबावोबा बोरै जागोन, जों बेखौ लिरनो हायो p² = 25m² लिरनो हायो जोङो। p² = जों मा लिरनो हायो 25m² लिरनो हायो। सरि, थिगानो। जों बिदिब्ला p² नि जायगायाव जों मा लिरनो हायो नायनि। जोंहा p² नि जायगायाव मा लिरनो हादोंमोन, p² = जों मा लिरनो हादोंमोन 5q² लिरनो हादोंमोन। जों बेखौ 1 होनना लानि नांगौ बायदियै जोङो। होमबा जोंहा p² नि जायगायाव मा लिरनो हायो 5q² लिरनो हायो। होमबा p² नि जायगायाव जों मा फज'गोन 5q² फज'गोन। बिदिब्ला नैबे p² नि जायगायाव जों मा लिरनो हागोन, p² नि जायगायाव जों मा लिरनो हागोन 5q² लिरनो हागोन। जोंहा बे 1 निफ्राय मोनदों, होमबा 1 निफ्राय मोनदों जों बेखौ, बेनिखायनो जों लिरनि 1 निफ्राय p² नि जायगायाव जोङो मा लिरनो हायो 5q² लिरनो हायो। दानिया जों नायनि q² खौल' लाखियोब्ला मा जागोन जोंहा 5या 25खौ रानग्रा जाहैगोन। p² खौल' लाखियोबा 5या 25खौ रानगोन। होमबा q² = मा थागोन 5m² थागोन।
बिदिब्ला बै जों दहाय सेम प्रसेसखौनो बाहायफिनसिगोन जोङो दहाय सेम प्रसेस बाहायदोंमोन नैबावहाय नोंथांमोना नोजोर खालाम पि स्क्वायर इक्वल टू 5q स्क्वायर बिनि ओंथिया मा फोरमायदोंमोन बाया सोरखौ राननो हायो पि स्क्वायरखौ राननो हायो बाया पि स्क्वायरखौ राननो हायो आरो बाया पि स्क्वायरखौ रानोब्ला पि खौबो राननो हागोन बेबायदिब्ला बेयावबो एखेखौनो बुजायगोन बाया सोरखौ राननो हायो q स्क्वायरखौ राननो हायो देयरफॉर बाया q स्क्वायरखौ राननो हायो होमबा बाया q स्क्वायरखौ राननो हायो जुदि बाया q स्क्वायरखौ राननो हायोब्ला अब्ला बाया माखौबो राननो हागोन q खौबो राननो हायो q खौबो राननो हायो होमबा जोङो बेखौ सुबिदानि थाखाय 2 होनानै लानि मोनसेया जाबाय 1 मोनसेया जाबाय 2 नोंथांमोना नोजोर खालाम 1 आरो 2 निफ्राय जोंहा 1 आव दंमोन p स्क्वायर इक्वल टू 5q स्क्वायर आरो जोंहा 2 आव मोनबाय q स्क्वायर इक्वल टू 5m स्क्वायर एखे ओंथिखौनो फोरमायदों बाया पि स्क्वायरखौ राननो हायो बाया सोरखौ राननो हायो q स्क्वायरखौबो राननो हायो बिदिब्ला जोंहा मोननै खोथा मिथिबाय बाया सोरखौबो राननो हायो p खौबो राननो हायो आरो बाया q खौबो राननो हायो बिदिब्ला बिनि ओंथिया माखौ फोरमायदों बाया p खौबो राननो हायो आरो माखौ फोरमायदों q खौबो राननो हायो देयरफॉर बाया p आरो q मोननैखौबो राननो हायो p आरो q मोननैखौबो राननो हायो बाया p आरो q खौबो मोननैखौबो राननो हायो मानो होनबा बाया p खौबो राननो हायोनो आरो q खौबो राननो हायो बिदिब्ला बाया p आरो q मोननैखौबो राननो हानांगोन बिनि ओंथिया मा बुजायदों बा आरो जुदि बाया p आरो q मोननैखौबो राननो हायोब्ला होमब्ला p आरो qआ p आरो q नि आगोसार सानजाबगिरिया सोर बा बेखौ फोरमायदों देयरफॉर बाया p आरो q नि आगोसार सानजाबगिरि होमबा जोंहा बाया p आरो q नि आगोसार सानजाबगिरि जाबावबाय दा जों सिगाङाव मा होननानै हमना लादोंमोन p आरो q खौ जों लोगो रोदा होननानै बुंदोंमोन लोगो रोदा माने p आरो q नि गेजेराव मोनसेबो कमन फेक्टर थाया 1 नि अनगायै नाथाय बाव मा मोनखो बायाबो कमन फेक्टर होननानै मोनबाय अर्थात cआल' p आरो q नि मा जानो हायो आगोसार सानजाबगिरि जानो हायो मानो होनबा p आरो qआ मा जाथारनांगोन लोगो रोदा जाथारनांगोन p आरो qआ लोगो रोदा होननानैसो जों दहाय मिथिदोंमोन माने p आरो q नि गेजेराव जेबो आगोसार सानजाबगिरि गैया बावहाय मा मोनखो बाखौबो जोङो आगोसार सानजाबगिरि होननानै मोनबावबाय बिदिब्ला बियो मा फोरमायदों p आरो qआ मा फोरमायदों p आरो qआ लोगो रोदा नङा होननानैसो फोरमायदों मानो फोरमायदों मानो होनबा p आरो q नि आगोसार सानजाबगिरिया 1ल' only 1 नाथाय बावहाय मा मोनखो बाया p आरो q निबो आगोसार सानजाबगिरि होननानै मोनबाय बिनि ओंथिया मा p आरो qआ मा नङा लोगो रोदा नङा बेखौ फोरमायदों p आरो qआ मा नङा लोगो रोदा नङा होननानै फोरमायदों बिनि मिनिङा बिदिब्ला मा फोरमायदों देयरफॉर p आरो qआ लोगो रोदा नङा बाया p आरो q निबो आगोसार सानजाबगिरि जाबाय नालाय p आरो qआ मा नंला होननानै बुंनो हासिगोन जोङो लोगो रोदा नङा होननानै जोङो बुंनो हासिगोन बिदिब्ला p आरो qआ लोगो रोदा नङा होननानै जों मिथिबाय p आरो q खौ जों लोगो रोदा होननानै हमना लादोंमोन नाथाय बानाय जों मोनहैबाय जे p आरो qआ लोगो रोदा नङा बे नङिया मानि थाखाय जादों जों नायनि जों हमना लादोंमोन बेवहाय रुट अभार 5 खौ रानजोबता होननानै हमना लादोंमोन रुट अभार 5 रानजोबताब्ला रुट अभार 5 खौ जों मा महराव फोरमायनो हागोन p बाय q महराव फोरमायनो हागोन p आरो qआ मा लोगो रोदा बिदि नाथाय जों मा मोनहैगौ खालामै p आरो q खौ लोगो रोदा नङा होननानै मिथिबाय माने जोङो नै बिनि एगेन्स्टसो मोनहैबाय बिनि उल्थासो मोनहैबाय रुट अभार 5आ p आरो qआ लोगो रोदा होननानै जों बेवहाय हमना लादोंमोन नाथाय बैहाय जों मा मोनहैखो p आरो qआ मा नङा लोगो रोदा नङा होननानैसो मोनहैबाय जोङो p आरो q खौ लोगो रोदा होननानै हमना लादोंमोन नाथाय p आरो qआ मा लोगो रोदा नङा होननानैसो जोंहा नुजाहैबाय बे जाहोना मानि थाखाय जादों जों नै बेवहाय रुट अभार 5 खौ रानजोबता होननानै हमनानै लानायनि थाखायनो जादों अर्थात रुट अभार 5 खौ जोङो गोरोन्थियै जों रानजोबता होननानै हमना लानायनि थाखायनो जादों रुट अभार 5आ थारमाने रानजोबता जानो हाया p आरो qआ लोगो रोदा नङा p आरो qआ लोगो रोदाबासो रुट अभार 5आ रानजोबता जागोन
पि आरो किउआ जोंहा लोगो रोदा जाथारनांगोन। पि आरो किउआ लोगो रोदाबासो रुट अभार 5आ मा जाथारगोन रानजोबथा जागोन। नाथाय जों मा मोनहैखो पि आरो किउआ लोगो रोदा नङा। डेट मिन्स बिनि ओंथिया मा रुट अभार 5आ मा नङा रानजोबथा नङा। पि आरो किउखौ जोङो रानजोबथा होननानै लोगो रोदा होननानै हमना लादोंमोन। नाथाय बानाय लोगो रोदा नङा होननानै मोनहैबाय। बै माखौ फोरमायदों रुट अभार 5आ मा नङा रानजोबथा नङा। जुदि रानजोबथाब्ला पि आरो किउआ लोगो रोदा जाहैथारगौमोन। बेनिखायनो जों लिरनो हायो नाथाय पि आरो किउआ लोगो रोदा। पि आरो किउआ मा लोगो रोदा। बे बेरेखाया जोंहा मानि थाखाय ओंखारदों पि आरो किउआ लोगो रोदा नङा होननानै ओंखारहैनायनि मेन जाहोना जाबाय बे बेरेखाया रुट अभार 5खौ गोरोन्थियै रानजोबथा हमनायनि थाखायनो जादों। जोंहा बे बेरेखाया मानि थाखाय जादों पि आरो किउआ लोगो रोदा होननानै हमना लाबाय फार्स्टआव। नाथाय उनावहाय मा ओंखारहैखो पि आरो किउआ लोगो रोदा नङा होननानै ओंखारहैबाय। बे बेरेखाया मानि थाखाय जादों रुट अभार 5खौ गोरोन्थियै रानजोबथा हमनायनि थाखायनो जादों। देयरफर रुट अभार 5आ बिदिब्ला मा नङा रानजोबथा नङा। रानजोबथा जानोमोनब्ला पि आरो किउआ लोगो रोदायानो ओंखारहैफिननांगौमोन। स' बिदिब्ला बेनो मोनसे अनजिमाखौ जों रानजोबथायै होननानै जों बोरै फोरमान खालामनांगौ बेनो। स' दिनै बेखिनियानो। नोंथांमोना जुदि माखौबा बुजियाखैबा नोंथांमोना अननानै कमेन्ट खालाम। आङो जेसेबां हायो कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोननि बुजियैखौ बुजिहोनो नाजागोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे साफ्रोम बर' मिडियामाव फरायबाय थानाय फरायसाफोरनिसिम बे भिडिअआ सौहैयो आरो बिथांमोना रोंनो हायो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आंजों दसे सम होनायनि थाखाय बयनिसिमबो जोबोद साबायखर थाबाय। गोजोन्थों।